सासेबाबो एसे कमेन्ट हरदो मारै मोनखो जोंनि बे बर' सावथुनखौ लाबोनायखौ जों दिनै हायद्राबादाव फार्स्ट टाइम बर' मुभि नायनो मोनदों आं जोबोद एक्साइटेडमोन बे थैसामखौ नायनो थाखाय दिनै नायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो गोबाङानो बेफोरबायदि अनसायबाय थायोब्लाथाय जोंनि गोबां बर' सावथुन माने मोजां बर' सावथुनफोरखौ बेफोरबायदिनो हायद्राबादावबो लाबोबाय थानो हानाय बायदि गासैबो जों बर'फोरा हेफाजाब होलायब्लासो गासैबो माने मोजां जागोन नालाय। मेरा नाम कृष्णा है एंड हैदराबाद में ये पहली बार हमारा ये बोडो लाइन का जो बोडो मूवी है यहाँ पे दिखा है एंड हम लोग इसको देख के मतलब बहुत अच्छा लगा और हम यही मतलब यही हम विनती करते रहेंगे कि और दोबारा मतलब ऐसे बोडो फिल्म यहाँ पे लाए। अभी हम यहाँ पे हैदराबाद में ये इनोवेट हाईटेक सिटी इनोवेट शॉपिंग मॉल में जो पीवीआर में अभी बोडो मूवी जो चला है तो उसके लिए हम बहुत धन्यवाद देता हूँ जो भी यहाँ पे लाके हम लोगों को दिखाया एंड हम एक्चुअली मैं बोडो हूँ सो मैं अभी थोड़ा बोडो से भी बोलना चाहूँगा जों माने आंनि नामा कृष्ण आं माने नागालेण्ड डिमापुरनिफ्राय जों बर' जों दाब जायगानिफ्राय फैनानै बेयाव बर'फोर ज' खौसे जानानै दिनै हायद्राबाद इनोवेट शपिं मलाव जों पीवीआरआव जितु बर' फिल्म नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि फैबावथों जों माने बहुत एप्रिसियेट जादों बयबो जों हानजा फैनानै बेयाव नायफैदों बिनि थाखाय जों बयखौबो माने बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौ जों खावलायो आरो जों गोसो गोजोनै माने खुलुमनाय थाबाय आरोना बेनिखायनो स' थेंक इउ। रबि नार्जारिनि प्रडाक्सन थैसाम बेखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिराद मोजां जादों बिदिनो नेक्स्ट फिउचाराव जों आरो बेफोरबायदिनो नुबाय थागोन जाहाथे जों बयबो हायद्राबादाव थाग्राफोर बिदा फंबायफोर बिनानावमोननिसिमबो हामलायनाय थाबाय बिदिनो लैहोर बयबो फैनानै जोंनि हारिखौ जौगासार खालाम बिनिखायनो गोजोननाय थाबाय रबि नोंथांनिसिम। नोंथाङा बे मुभिखौ नायनानै माबायसा मोनखो मोनसे रिभिउफोर जोबोद मोजां जादों जों बयबो बर' हारिया जेरावखि थाया मानो बर' सिनेमा देखायबाथाय अनसायनांगौ बयबो मदद होलायनांगौ बिदिबासो बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगागोन। स्पेसियेलि बे बर' फिल्मनि थ्रुयै जों गासिबो हायद्राबादाव थानाय बर'फोरखौ लोगो मोननानै बयनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोन्दों आरो जथेस्थ' बहुतखिनि मोजां जादों बे फिल्मा जोंनि दा बर्थमान टाइमाव बे मुभियाव सोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोनो? लीना एक्ट्रिस जायोबा माने मेगनजों मोदै ओंखारो आरो स्पेसियेलि बिथाङा मोजाङै माने एक्टिंखौ बे बाथ्रा एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला गासिबो बाथ्राया आरो बेनि गेजेराव लीनाया बांसिनखौनो गोसो बोहोनो हानाय जादों। आरो नोंथांनावबो बे मुभिनि बागै एसे माने मुभिखौ नायनानै माबायसा मोनदों आरो सोर एक्ट्रिस बा एक्टरफोरनि एक्टिंखौ बांसिन मोजां मोनो? माने आंनि मुभिनि बागै बुंनो सानो माने एक्ट्रिस रबि नार्जारि बिथांनिसिमबो जोबोद साबायखर जोबोद एक्टिंआव जोबोद मोजां जादों रबि नार्जारि बिथांनियाबो आरो लोगोसे बुंनो सानो साब्रै लीना आरो गेनश्री आरो मा होनो गासैनिसिमबो माने जोबोद रलखौ मोजां मोनदों आरोखि। सावथुनखौ हायद्राबादाव लाबोग्रा बिथांमोनानोमोन बिथांमोननिसिमबो माने जोबोद माने गोबांफोरानो गोजानफोरनिफ्राय मैयानो फैनानै दा थांबाय थादों बेयाव हायद्राबादनि गुबुन सिटिनिफ्रायबो फैनानै फैबाय थानायफोर दङ ओमफ्राय बिथांमोननिसिमबो माने जोबोद गोजोनथाव खौरां मानोना जोंनि बेफोरबायदि बर' मुभिखौ गासैबो बर'जों बर' हेफाजाब होलायब्लासो जों लासैनो जौगालांनो हागोन आरो गोबां आर्मि फिल्म प्रडाक्सनफोराबो बेफोरबायदि मोजां फिल्म बानायो बेफोरबायदि गासैबो मोजाङै हेफाजाब होलायबा जों आरो गुबुन मुभिफोरखौबो लानो हागोन बे हायद्राबादाव बेनो फार्स्ट टाइममोन आरो हायद्राबादाव बर' मुभिया गोजोन्थों।